खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोबाङानो आंनि देहानि सोमोन्दै मैया सोंहरदों आं दाबो लोमजागासिनो दङ बांद्राय मोजां जाथ'वाखै बेखायनो निउसखौ सम मथे होनो हायाखै लेट जाबाबो आङो निउसखौ होनो नाजागोन नोंथांमोननि गोबाङानो आंनि थाखाय आरजबो गाबदों बेनिखायनो आसा खालामो आं थाबैनो मोजां जानो हागोन होननानै गोजोन्थों माइक्र' फाइनान्सनि लनखौ आसाम सोरखारा सुख'नानै होनायनि खोथा होदों नाथाय सोरखारा होनाय खोथाखौ खाबु लानानै खायसे सुबुङा गाव गावनि मुलाम्फानि थाखाय रां आरजिनो खाबु लादों बेनिखायनो सांग्रां जानाया मोजां माइक्र' फाइनान्सनि लन सुख'नानै होनो होननानै रां खांनानै हमजादों साथाम सुबुङा बे जाथाया जादों क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दलगाव गामियाव खौरांनि बायदिब्ला साथाम सुबुंफोरा राजखान्थिनि मुं लानानै बन्दन बेंकनिफ्राय लन लानायखौ सुख'नानै होगोन होननानै रायजो राजाफोरनिफ्राय रां आरो फोरमान बिलाइ बुथुमगासिनो दंमोन राजखान्थिनि मुं लानानै गामि गामि रां आरो फोरमान बिलाइ बुथुमबाय थानायखौ गामिनि माखासे सांग्रां सुबुंफोरा सन्देह खालामनानै बायदि उल्थां-फाल्थां सोंथि खालामनायाव उनाव साथामखौबो रायजो राजाफोरा हमनो हादों बे अफ बेंगलनिफ्राय फैनाय यास साइक्ल'ना सोनाब बेंगल आरो उडिशायाव गोबां गोहोम खोख्लैदों आरो झारखन्डखौ हाई एलार्ट होनानै फोसावदों बे अफ बेंगलनिफ्राय फैनाय यास बारनि गोख्रैथिया घन्टासेयाव 130निफ्राय 145 किल'मिटार गिख्रंथाव यास बारहुंखाजों दासिम साब्रै सुबुंनि जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों उडिशानिफ्राय साथाम आरो बेंगलनिफ्राय सासे यास बारहुंखानि सायाव सोनाब बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जी बिथाङा बुंथिदों दि यास बारहुंखाजों दासिम सोनाब बेंगलाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो जिउ खहा जानायनि न'खरनो 10 लाख रां होनाय जागोन होननानैबो फोसावदों लोगोसे यास बारहुंखानि बारनायजों गासै 1 कौटि सुबुंफोरनाव गोहोम गोग्लैदों होननानैबो मिथिहोदों लोगोसे 3 लाख न'खरफोरा खहा जादों होननानैबो मिथिहोदों ममता बेनार्जी बिथाङा BTRनि मोनब्रै जिल्लानि जौगानायनि थाखाय आसाम केबिनेटआ आलदायै वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्ट दानानै होबाय सिगांनि समाव BTRनि मोनब्रै जिल्लाफोरनि जौगानायनि खामानिया वेलफेयार अफ प्लेन ट्राइब्स एन्ड बेकवार्ड क्लासेस WPT BCनि गेजेरजों जायोमोन नाथाय दा BTR ओनसोलनि गोख्रैयै जौगानायनि थाखाय आलदायै वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्ट दानानै होबाय बेजों लोगोसेनो क'क्राझाराव गंसे बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज बानायनो थाखायबो थांखि लादों आसाम केबिनेटआ जाहाथे बड'लेण्डनि गुबुन गुबुन मावख'गिरि आरो बिबानगिरिफोरखौ गुबुन गुबुन समाव गोदान गोदान आयदानि सायाव फोरोंथाय होनो हायो मख'नो गोनांदि गोदान स्टाफ कलेजखौ लुफुंनायाव 2 बोसोर लानो हागौ होननानै मिथिहोदों बे समसिम अदेबानि स्टाफ कलेजआ आबुङै लुफुंजासिम BTCनि सोरखारि मावख'आवनो बे स्टाफ कलेजखौ जागायनो हागोन नङाब्ला सोरखारि मावख' गैयाब्ला भारा लानानैब्लाबो जागायनो हागोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथिदों 28 नं गसाइगाव बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय MLA माजेन्द्र नार्जारी बिथांखौ मैया COVID-19नि नेमखान्थिनि गेजेरजों बिदाय होबाय मैया बिथां माजेन्द्र नार्जारीखौ बिदाय होनो थाखाय BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा थांनानै बिबारजों मान बावहैदों लोगोसे बिथांनि अनगायैबो बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म 31 नं सिडली बियाबनि MLA जयन्त बसुमतारी विधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांमोनाबो MLA माजेन्द्र नार्जारी बिथांनि रुंसारि जानायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों मख'नो गोनांदि MLA माजेन्द्र नार्जारीया बे खेबाव 4थि खेबनि थाखाय MLA देरहासारनो हादोंमोन नाथाय COVID-19नि गाग्लोबजानायनि थाखायनो बिथाङा MLAनि समायखिराखौबो लानो खाबु मोनासै आरो अबथिरायै जिउ खोमानो गोनां जाबाय मख'नो गोनांदि 28 नं गसाइगाव बियाबनि BPFनि MLA माजेन्द्र नार्जारी बिथाङा मैया अदेबानि बुधबाराव फुंनि 5:30 रिंगायाव गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव जोबथा हां लादोंमोन गिबियाव बिथांनाव COVID-19 पजिटिभ जादोंमोन आरो बेनि थाखाय बिथाङा गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय लाबाय थादोंमोन उनाव बिथांनि देहायाव COVID-19 नेगेटिभबो मोनबायमोन नाथाय हरखाबै ब्रेन स्ट्रक जानायाव बिथाङा जिउ खोमानो गोनां जाबाय आसाम केबिनेटआव आसामनि जिल्लाफोरनि थाखाय एडमिनिस्ट्रेटिभ गार्जेन मिनिस्टार सायख'नानै होनाय जाबाय आसामनि मोन 34 जिल्लाफोरखौ सा 13 गार्जेन मिनिस्टारफोरा सामलायगोन गिबियाव BTRनि मोनब्रै जिल्लाखौ सोर सामलायगोन बेखौ बुंग्रोनानै होनोसै सेथियाव दङ उर्खाव ब्रह्मखौ बाक्सा आरो चिरां जिल्लानि गार्जेन मिनिस्टार बानायनाय जाबाय अशोक सिंघालखौ क'क्राझार अदालगुरि लोगोसे काछारनि गार्जेन मिनिस्टार बानायनाय जादों जगेन मोहन बिथांखौ
सोनाब कार्बि आंलं आरो डिमा हासावनि गार्जेन मिनिस्टार बानायनाय जाबाय। सन्जय किसान बिथांखौ धेमाजि नर्थ लखिमपुरनि गार्जेन मिनिस्टार बानायनाय जाबाय आरो पीयूष हाजरिका बिथांखौ सनितपुर, बिश्वनाथ आरो नगावनि गार्जेन मिनिस्टार बानायनाय जाबाय। मख'नो गोनांदि गार्जेन मिनिस्टारफोरनि खामानिया गावगाबागाव जिल्लायाव सोरखारि खामानिनि सायाव थांखि लानाय, रायजोफोरनि वेलफेयार स्किमफोरखौ मावफुंनाय, मिरु सोरखारनिफ्राय फैनाय स्किमफोरखौ इमप्लिमेन्ट जाहोनाय, बेनि अनगायैबो गावगाबागाव जिल्लायाव पाब्लिकफोरनिफ्राय फैनाय जि कमप्लेन्टफोर आरो एप्लिकेसनफोर बेनि सायाव न्याय होनाय, बेफोरबायदियानो बिथांमोननि खामानि जागोन। गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय मोनसे गोदान नटिस ओंखारदों। मख'नो गोनांदि गुवाहाटी इउनिभार्सिटिनि सिङाव जानो गोनां गासैबो आनजादफोरानो अपेन टेक्स्ट बुक एग्जामिनेशनाव जागोन होननानै गुवाहाटी इउनिभार्सिटिया माखासे सान सिगां फोसावदोंमोन। अपेन टेक्स्ट बुक एग्जामिनेशनाव आनजादा माबोरै जागोन बेनि सायाव गुवाहाटी इउनिभार्सिटिया एसअपि फोसावनानै होबाय। जेरै सेथियाव दङ मडेल एन्सार शीटखौ होखानाय अफिसियेल वेबसाइटनिफ्राय डाउनलड खालामनानै A4 साइज पेपाराव प्रिन्ट आउट खालामनांगोन, बेनि उनाव एन्सारखौ आखाइजों लिरनो नांगोन। नैथियाव दङ लिरखांनाय एन्सार शीटखौ स्केन खालामनानै PDF फाइलाव कनभार्ट खालामनांगोन, नाथाय साक्सेसफुली आपल'ड खालामनो डकुमेन्टनि साइजआ 5 MB नि बारा जानो मोननाय नङा। एन्सार शीटखौ लिरखांनायनि उनाव माबोरै स्केन खालामगोन, माबोरै PDF फाइल खालामगोन आरो माबोरै आपल'ड खालामगोन बेखौ होखानाय अफिसियेल वेबसाइटआव नायहैयोब्ला गुवारै नुनो मोनगोन। थामथियाव दङ आनजाद जानायनि 30 मिनिट सिगांनो कुइसन पेपारखौ डाउनलड खालामनो हागोन। ब्रैथियाव दङ एग्जामिनेशन पर्टेलाव रेजिस्ट्रेशन नम्बर, मबाइल नम्बर, डेट अफ बार्थ होनानै लगइन खालामनांगोन। आनजादा अपेन बुक सिस्टेम, बेनिखायनो आनजाद होग्राफोरा बिजाबनि मदद लानानै आनजादखौ लिरनो हागोन। बाथियाव दङ आनजाद जागायनायनि 30 मिनिट उनावनो एन्सार स्क्रिप्टनि PDF फाइलखौ आपल'ड खालामनो हागोन आरो आनजाद जोबखांनायनि 1 घन्टासिम एन्सार स्क्रिप्टखौ आपल'ड खालामनो हागोन। मख'नो गोनांदि अफलाइन एन्सार स्क्रिप्ट जमा होनो गनायथि गैया। एसअपिनि कमप्लिट डिटेल्सखौ नायनोब्ला अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नायहैनो हागोन। अफिसियेल वेबसाइटखौ डिस्क्रिप्शनावबो होनाय जादों। मोनसे मिथिहोनाय प्रेक्टिकेल आनजादनि एसअपिखौ उनाव फोसावनाय जागोन होननानै गुवाहाटी इउनिभार्सिटिया मिथिहोदों। चिरां जिल्लानि बासुगावनि साखाथियाव थानाय मोन 30 बिसनानि सुबिदा गोनां देहा फाहामसालि, जाय देहा फाहामसालिया थांनाय BTC सोरखारजों बेखेवजादोंल', बेनि उनाव बे देहा फाहामसालिखौ रायजो राजाफोरनि थाखाय बेखेवनानै होआखै। बे देहा फाहामसालिखौ थाबैनो बेखेवफिननो आखायाव लादों 31 नं सिडली बियाबनि MLA जयन्त बसुमतारी बिथाङा। मोन 30 बिसनानि सुबिदा थानाय बे देहा फाहामसालिखौ जयन्त बसुमतारी बिथाङा नायगिदिंहैदों। बेनि उनाव बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि थांनाय 10 बोसोर सिगांनो बे देहा फाहामसालिखौ लुफुंनानै थाग थियारि खालामनाय जादोंमोन, नाथाय बारग' BTC सोरखारा बे फाहामसालिखौ लुफुंनानै बेखेवनानै ओरैनो गारनानै दोनदों, जायनि जाहोनाव फाहामसालिनि थासारिया लासैनो गाज्रि जालांनो हमदों। बेनि अनगायैबो बिथां जयन्त बसुमतारीया बुंथिबावदों दि BTC सोरखार आरो आसाम सोरखारजों सावरायलायनानै बे देहा फाहामसालिखौ बोसोरसेनि गेजेरावनो फिन फाहामथाय होनो हानाय थासारियाव लाबोफिनगोन होननानै। आसामनि करिमगन्जआव नाव बेलथायनानै 2 सुबुङा गोमानानै दङ। करिमगन्ज जिल्लानि रामकृष्ण नगर पुलिस थानानि सिङाव थानाय सनबिल लेकआव नाव बेलथायदों। बे जाथाया मैया मोनाबिलियाव जादों। जाथायनि सायाव करिमगन्जनि SP मायांक कुमार बिथाङा मिथिहोनाय बायदिब्ला नावआव गासै 5 सुबुंफोर दंमोन, बिनि मादाव 3 सुबुंखौ रैखा खालामनो हानाय जाबाय। रैखा खालामनो हानाय 3नि मादाव सासे नाव बिगोमा, सासे 7 बोसोर बैसोनि गथ' आरो गुबुन सासे सुबुं। बेराफारसेथिं गोमानाय 2नि मादाव सासे 10 बोसोर बैसोनि गथ'साबो दंमोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।